वेलकाम खालामबाय आंनि बड' इनभेस्टर चेनेलाव। दिनैनि भिडिअ'आ जाबाय मिउचुवेल फान्डआव अपेन खालामलायबाय आङो दिनै। मिउचुवेल फान्डनि दिनैनि डासबर्डखौ नायदोलाय। दिनैनि डासबर्डआव मा कन्डिसन जानानै दङ। अके, पर्टफलिअ दिनैना ग्रीन, नाथाय सिम्पल दिनैनि पर्टफलिअ वान डे रिटार्न्स मात्र 10 रुपीस। ओके, टोटेल रिटार्न्सआव 2710 इनभेस्टेड 97,495 कारेन्ट प्रफिट प्लास इनभेस्ट कारेन्ट सोलिबाय थादों 1,02,200। दा डे रिटार्नाव नायोबा मिथिगोन सोर सोर प्रफिट होदों, सोर सोर लस देखायदों दिनैनि दिनाव। अब्ला आङो डे रिटार्नाव थांनानै देखायनोसै। ओके, कारेन्ट इनभेस्टेड, नेक्स्ट रिटार्न्स आरो डे सेन्सआव बेसेबां पार्सेन्टेज, बेसेबां सोर मिउचुवेल फान्डआ बेसेबां लस नेगेटिभ देखायदों बेखौ बेवहाय नुनो मोनबाय। सोर कानाडा रब'को स्मल केप फान्डआ बेयो 35 लस देखायदों। एसबिआई कन्ट्राया दिनै 89 प्रफिट देखायदों। एसबिआई मेगनाम मिड केपआ 42 लसआव दङ। निपन इन्डिया लार्ज केपआ 2 रुपिस लसआव दङ। निपन इन्डिया स्मल केपआ 12 रुपिस प्रफिटआव दङ। बेनिफ्राय नेक्स्टआ जाबाय बैंक अफ इन्डिया 60.60 सिम्पल। टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेबो 6 रुपिस। फाराग फ्लेक्सि केप बेबो 8.59 लस। एसबिआई स्मल केप फान्डआबो फ्राय 6 रुपिस लसआव दङ। क्वान्ट स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेबो 3 रुपिस लसआव दङ। अब्ला दिनै बांसिन मिउचुवेल फान्डआनो माने नेगेटिभ पजिसनाव स्टक्सफ्रा मुभमेन्ट जादों, डाउनाव दङ बांसिन। बेनिखायनो प्रफिटआ मोनसे मिउचुवेल फान्डआवनो प्रफिटखौ थारमाने बुरजासिन नुनाय जादों। सोर एसबिआई कन्ट्रा फान्ड बियो लामसाम 25,000नि बियो। बेनिखायनो बे मोनसे मिउचुवेल फान्डआनो रिकभार खालामजोबदों गासैनिबो लसखौ। सोर निपन इन्डिया स्मल केप एसे होदों, बाखिफ्राथ' लसआनो गोजा। बेनिफ्राय एसबिआई कन्ट्रा बे मोननैजों प्लास खालामनानै बाखिखिनि लसफोरखौ रिकभार खालामनानै 10 रुपिस, अनलि 10 रुपिस 0.01%ल' रिटार्न दिनै सानसेनि रिटार्ना बिदिल' देखायबाय। सिम्पोल, न' लस, न' एसेबां प्रफिटबो नङा। बिदिब्ला बे दा नेक्स्ट क्वान्ट स्मल केप फान्डनि मोनसे अर्डार, बियो मान्थलि एसआइपि प्रग्रेसआव दंबाय थायो। बियो माने माइनास एकाउन्टनिफ्राय माइनास जाबाय। मान्थलि एसआइपि मोनसे बे प्रिमियाम, बे मोनसे 1000 पार मान्थ करै बे नैबे इनभेस्टेडआव बे एड जाफिनसिगोन, प्लास जाफागोन। बेयो बेवहाय प्लास जाफायोब्ला 90,500 जादेरसिगोन। बियो गाबोनहालागै जानो हागौ। दा प्रग्रेसआव दंबाय थायो। बेबायदिनो मोनफा मोनफा गावबा गाव तारिख वाइसै गावबा गावनि डेट हिसाबै बियो एसआइपि डेट हिसाबै दानलाङो।
बबे क्वान स्मल केप फान्ड ना मामोनथाय क्वान स्मल केप फान्ड नै क्वान स्मल केप फान्डा 26 जुलाइ बा दिनैनो 26 जुलाइ दिनै प्रग्रेसआव जाबाय गाबोन सानथामसो लायो बिदिनो प्रग्रेसआव थाबाय थायो बिनिफ्राय इनभेस्टेडआव प्लास जाहैयो माने बे मोनसे प्रिमियाम 26 जुलाइआव दाननाय नेक्स्ट SBI स्मल केप फान्डा दानगोन 1 आगस्टआव दानगोन बिनिफ्राय निपन इन्डिया स्मल केप फान्डा 5 आगस्टआव दानगोन टाटा स्मल केपआबो 5 आगस्टआव दानगोन बिनिफ्राय बबे थारिखआव दानगोन देखायजोबनोसै आं दिनै 5 आगस्टआवनो मोनथाम दाननाय चेन्ज खालामफिनदां डेटखौ निपन इन्डिया आरो टाटा स्मल केप आरो निपन इन्डिया लार्ज केपआवबो बेंक अफ बे मोनथामा मोनसे डेटआवनो आङो मान्थलि SIP दानलांनाय एकाउन्टनिफ्राय दानलांनाय मोनसे एमाउन्ट सेट खालामना दोनदों बेनिफ्राय नेक्स्ट बेंक अफ इन्डिया 22 तारिखआव आगस्टनि 22 तारिखआव 22 तारिखआव दानगोन बेयो पाराफोर फ्लेक्सि केपआ आगस्टनि 22 तारिखआव बेबो दानगोन बेनिफ्राय नेक्स्ट आरो मा दंबावो बे मोननैया 22 तारिख मोननैया 22 तारिखआवबा 2500 2500 दानो बे मोननै तारिखआव होमबाना एडजास्टमेन्ट जायो आरो मोनसे तारिखआवनो बानायथ'वाखै आं जेनेबा मोनसे तारिखआवनो बानायोब्ला टटेल 9000 आङो एकाउन्टआव मेनटेन खालामना लाखिनो गोनां जायो एकाउन्टआव 9000 खरै दोननो हायोब्लासो नोंनि डेटफोरखौ सेम गासिबो 5 तारिख बा 5 तारिखआव डेटफोरखौ आङो सेम लाखिजोबनो हायो नङाब्ला नोंहा 9000 उनाव रेडि थाखानांगोन जेबो प्रब्लेम गैयाबा सेलारि पार्सेन्टबाथ' बेबायदिनो मोनसे डेटआवनो खालामजोबना लानो हायो अब्लानिया इनभेस्टेडआबो प्रग्रेस जानाया मोनसे टाइमावनो जाबाय आरो इनभेस्टेडआ खेबसेयैनो 9000 खरि जायो नाथाय आं बेबायदि खालामाखै आङो डेटफोरखौ माने चेन्ज खालामजोबदों बेलेग फार्स्टआवथ' डेटफोरखौ बेलेगमोन आरो दा गुबुन चेन्ज खालामफिनजोबनानै बेबायदि प्रसेसआव दोनथ'बाय आं अब्ला बेखिनियानो SIPआव मान्थलि SIP एमाउन्टआ खैथा एक्टिभ 7 SIP अनलि माने 7टा मिउचुवेल फान्डआव SIP दोनदां मोनसेयावल' गासैखौबो ज' दोनजोबोब्ला माने आं जितु थांनाय भिडिअ'आव देखायदों माने मोनसेल' SIP खालामोब्ला मोनसेयावनो लसआबो लस देखायगोन बुरजा आरो मोनसेयानो प्रफिट बा प्रफिट देखायगोन ओमफ्राय मालाबा लस बा लस बांसिन नुनो मोनगोन ओमफ्राय गोसोआव डाउट जायो बेखायनो SIPखौ राननानै दोनोब्ला मोनफ्रोमावबो 3 बा 4सो SIP माने सेलेक्ट खालामनानै मोनफ्रोमावबो समान राननानै दोनजायो अब्लानिया जोङो बबेबा मोननैया लसआव थांबाय थायोब्ला बबेबा मोनसेयानो कभार खालामजोबो बेबायदि दिनैनि जितु आङो देखायनाय मथै नोंसोरनो देखायबाय जेन'बा सोर लस देखायदों बांसिनानो लस देखायदों नाथाय मोनसेयानो कभार खालामजोबदों नाय थेवब्लाबो 10 थाखा थाबावबायसो दिनैनि दिनाव बेखायनो राननानै दोननो हानांगौ मोनसेयाव दोनालासिनो दा गोबां मिउचुवेल फान्ड दङ सानथ्र'हायि मिउचुवेल फान्ड दङ बे मिउचुवेल फान्डआव जोङो गावबागाव सोर बबे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो गोसो जोङो एनालाइज खालामै दोननो हायो नायजोबनो हायो बिदिनो जेसेबां मिउचुवेल फान्ड दं बेखौ जोङो बे वाच लिस्टआव एड खालामनाबो लानो हायो सोर बेसेबां रिटार्न होयो सानसेयाव सोर बेसेबां लस होयो बे थारमाने सानफ्रामबो बेबायदिनो चेन्ज जाबाय थायो मार्केटआ जेसेबां गोजौआव थाङो एसेबांनो प्रफिटआव फैबाय थागोन आरो जेनेबा लस जायोब्ला स्टक्सफ्रा नेगेटिभ मुभमेन्ट जायोब्लानो लस देखायो आरो दा
बेखिनियानो ग्र' एप्सनि थ्रुयै सिम्पोल प्रसेसा एसेबां आङो डिफिकाल्ट मोनाखै, मोजांखौनो मोनदों। ग्र' एप्सनि जितु मिउचुवेल फान्डनि इनभेस्ट खालामनायनि प्रसेस बेखौ इजि प्रसेस मोनदों आं, बेखायनो बेखौ मोजां मोनो। आं बेयावनो इनभेस्ट खालामजोबदों दा जाय जेरावहाय इनभेस्ट खालामो बे एप्सआव गावबागाव ब्रकाराव जाय जेरावहाय खालामो बेवहायनो इजि मोनलाङो। दा आङो मिउचुवेल फान्ड मथै आङो ग्र' एप्सआव बे ब्रकाराव आं साबसिन मोनना लादों, ओंखायनो बेवहाय आं इनभेस्ट खालामदों। बेयाव आंनि फारसे जेबो रेकमेन्डेसन गैया जे ग्र' एप्सआवनो खालामथारनांगौ मानांगौ बेबायदि। गुबुन ब्रकारावहाय जाय खालामदों खालामनो गोसो खालामनो हागोन, एकाउन्ट खुलिना लाबानो जाबाय। दा सिम्पोल दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नेक्स्ट गाबोन आङो मा हायो बेलेग टपिक्स लानानै फैनो हागौ। दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट खालामदो। थेंक इउ।